Hello everyone, good morning. Welcome back to my channel. Mane ajang dini mane picnic thana gitu guys. Din Borbo College ni berai kasihku arts department berai science department kasihku tu kenang nane. Bogamati guys, bara kita nggak Bogamati. Guys, nang teman guys, guys cukup boy. Lalu sampai dengan guys, kalau bara tu sama video ko. Jadi ऐसे interesting saya bisa mendengar video guys. So guys, zanda mane tanggasnya langsung माने मोनहैसिगोन आरोना बारा गोजान गैला एबा 30% सो लामा थांनो हाबाय आरो 70% दंबावो जोंनिया थांनो गोनाङा गाइस नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनै भिडिअ बोरै जायो बेनो आरोना गाइस फैयै गाइस जों दा तामुलपुर मोनफैबाय गाइस नै जोंना एसे माने अरेन्ज लानोनो अरेन्ज माने लानो थांदो एसे रेस्ट आरियो एसे साहा पानिफोर लोंनो लानोसै गाइस जों दा ओमफ्राय बारा गोजान नंला गाइस बरबिसि आरो 30 मिनिट 35 मिनिटसो लाबावगोन हौवानिफ्राय गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो गाइस भिडिअखौ मिठा আছে না दा আছে ना पुरा কিমান বেশি আছে 50 টাকা आपेल लादों र' गाइस आपेल इनिफ्राय नै जोंना दालिमबो लादों गासैबो एसे एसे लानोसै जालांनि आरोना फुङाव जेबो जाना फैयाखै गाइस गारि भारा नांगो नोंथांनि गारि भारा हरो भाराया जोंना गाइस बे गारिया 9000 आव लानाय जादों गाइस 43 सीट केपासिटी गाइस मानसि हले बहुत कम आरोना खालि उपाय गैया देखि जाया मानसि मोनासै माने थांजोब्बायना कलेजनिफ्राय जोंनानो लास्ट जाहैबाय बेनिखायनो आरो माने एसे खम जाहैबाय आरो जोंना फैसायाबो एसे बारा लानाय जादों देखि जाया थांनानै मोजां एन्जय खालामहैनांगौ आरो मोजाङै माने मोनफैनांगौ बेनो आरो बिदि नायलांबाय थादो गाइस नोंथांमोना भिडिअ बोरै जायो रुको जरा सबर करो वेलकम बगामाटी पिकनिक स्पट गाइस जों दा गेटखौ मोनबाय गाइस एसे थांबानो जों मोनसिगोन गाइस नोंथांमोना नायलांबायल' थादो गाइस ada besi outro yo. Sari mana ada sokong kamu ada kamu. Borma college ni berapa itu mungkin mana? Ayah ada. Yang narbo mana aja. Saya hanya kalam bandar ya. Ada. Conception gaya. Conception gaya. समझ रहे हो आप
जागोन दे लिया माबा मोनसे टेनसन स' गाइस जोंना गासैबो रेडि आरोना जों गासैबो जगार खालामजोब्बाय ओमफ्राय नै अरखौ लागायबायानो आरोना ओमफ्राय जोङो संनो आरो स्टार्ट खालामदोंमोन आरोना बे समाव ओमफ्राय जों नायखै नै गाइस नायनो हागोन नोंथांमोना ब्रेकफास्ट खालामदोंमोन आरो नै एसे खालामना लाग्रोदो ब्रेकफास्ट बेनिफ्राय बेनि उनाव आरो गावबा गाव गासैबो बेरायहैबाय जायगा नायहैदों Ay pergia Menjana bahaya Berjana bahaya Mentang jauh Ay Ibroma Bala bersama Baisanau tanai Baisanau tanai Ruang fisik aku Anglai macam Mezang menanai lai azan Cinta kau hula bela Mezang menanai lai azan Cinta kau hula bela Waisanau tanai Waisanau tanai Dua di situ Angai mezang Anjay siklaku mezang mana Apa ya benar Bikuna mezang mana Anjay sikla jemur nam jabai Apa ya benar Bikuna Cendel alai jabai Rumah bumi dari Rumah bumi dari Syar senggeram dari au kemagena Syar senggeram dari au kemagena Lilala kumraya yo Balap ke siapa lagi sih? Duk bikaya maisho, duk bikaya mana mau bunga, duk bikaya maisho, duk bikaya mana mau bunga, sona, duk bikaya maisho. Dikaya mana mau bunga Sona Sona Balagas mulai Balagas jelas Ay cibroma Ay berdia Cibroma tanah Uring kenang